Hello guys, खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ जों बरायबाय लोगोफोर दायो आरो आङो ना दंफां गायनो नागिरदों ओमफ्राय सरकारनि दंफां आरो ना ओमफ्राय नेक्स्ट बार एबारनिया 6 दाल गायनांगौ थांनाय खेबसेयावथ' फांनैमोन नालाय एबारनिया 6 बार आरो ना ओमफ्राय एबार बेसे मोनगोन मिन्थिया आरो ना लोगोफोर फैसाखौ बेसे मोनगोन मिन्थिया आरो ना ओमफ्राय आं जास्ट नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो होननानै शर्ट भिडिअब्लाबो लाबोबाय आरो ना लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबाथाय नायलांबाय थादो आरो ना ओमफ्राय मा दंफां गायनो नागिरदों मा हरदों जोंनियाव दंफांखौ नायलांदो आरो ना लोगोफोर नै लोगोफोर दंफां गायलायनोसै फैसा मोनलायसिगोन आरो ना एबार 25,000 मोनलायसिगोन 10,000 मोनखांबाय एबार 25,000 मोनलायसिगोन नै गायलायनोसै आरो ना मा होनोमोनथाय मा होनो लाल पुमा लाल नंगौना नङा मिथिया आरो ना ओमफ्राय थांनाय खेबसेनियाथ' माबामोन मेहेरगुनिमोन ना ओमफ्राय नै लाल पुमा हरलायबाय एबार लाल पुमाया 25,000नि नै दंफाङा बेनो फिसा फिसा लाल पुमानो बेनो जाहैबाय आरो ना हासिब्रा दा नोंखौ गायनाय नुबा फैसाखौ नोंनोसो हरगोन खोमा आंनाव लासै Pagla sagli. Sudah tahu sekolah dong ini kelai. Ebarnya 25,000. Umaya. Này लोगोफोर सोर गायखो नै आरो नेक्स्ट दंफां गायबावलायनोसै गासिबो लाल पुमायानो आरो ना जागायानो बिराद थेक जोंहा अबाव गायगोन अबाव मागोन नै न'आनो जेने थेनेसो जायगायानो गैया नै अमा खाग्रा खाथियावसो गायनोसै अमाया उरलानानै बेलथायना होबा 25,000 मोनखागोन नै अमा जिङावनो उपाय गैया जागायानो गैया जोंहानो गैया जेरावबो खोथो मोथो Cepakan Mulia Gederza Omaya segam-gasin जोंहा देनां जोंहा फिसाजोनो इदिनो आलना पालें बानायना हरनांगौ गेदेर जा थाब जोंहा फिसाजोनो हरनो फैसा गैयाना बे दंफांखौनो आलना पालें बानायनानै हरनांगौ जोंनो सरकारा बेसे खहाय होदोंना उननि थाखाय बेरा होनांगोन अमाया गेरेन्टि गैया अमाखौब्रा गाहायाव लाबाव एसे lama mungkin kamu kena isi bekak nuba koron nuba ayo lima itu mencelada pangsi dong bau nih soita hodo arena ओमफ्राय जोंना फांथामल' बेलेगा मालाय 6था दंफाङा नै लामायाव फांसे गायनोसै हा बे फांसेया माबा हायाव गुगाखानायसोमोन
Nah itu umah order mama Nih, bera hoबाय आरोना bera होबाबो जाया उपाय गैया नै बोरमा मोसौ हाबफैबाय थायो ओमफ्राय आरो अमायाबोथ' गयो नालाय न'आवनो खाथियावनो दंखायो अमाया गबाथाय एकदम उरलाजोबो बबेखौबा जायो बबेखौबा उरलाजोबो आरोना सेस बुफुजोबगोन आरोना ओंखायनो उपाय गैया बेरा होआबाबो जाया फिसा नालाय ओमफ्राय बेरा होबाबो गेरेन्टि गैया आरोना बेराखौ बुफायनो हानाय अमाया गेदेर नालाय गेरेन्टि गैया आरोना बुफायबा गैला आरो सेसखा ओमफ्राय दायो जाबाय गायखांबाय आङो सयदालखौबो ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौबो बारा गोलाव बानायला आरो जास्ट आं बेखौनो शेयार खालामनो होनना नोंथांमोनजों गुसुङैब्लाबो भिडिअखौ लाबोदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय सोर सोरथिं गायनाया जाबाय जाखांखो अननानै कमेन्ट खालामहरदो ओमफ्राय सोर सोर फैसा मोनबाय ना मोनाखै बेखौबो खोन्थाहरदो आरोना ओमफ्राय लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ बेखिनियानो आरोना मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय आरोना लोगोफोर बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय बाय बाय नेक्स्ट गोदान भिडिअ लोगो मोनसिगोन आरोना बाय